जोंनि गफुर हालामनि 533 मुंख्लं जाना थांदों आरो लोगोसे 27 जानुवारि जिथु सक्ति जाना थांबाय बेनि गेजेरजों जोंनि सुबुंफोरा बिसारा गोबां आसा खालामनो सारा बेखौ मा बुंगोन जाय मिजिंजों नोंथांमोननि बे गफुर हालामा गावनि बेसेन गोसा थैखौ बोलि होनानै गलाय खालामदों बेनि फिथाइखौ जों मोननो थांबाय दिनै आरो बे गासैबो इसोरनि इस्सा होननानै जों बुंनांगोन आरो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों आं गफुर हालामनि साफ्रोमबो रायजो राजानो इउपिपि हान्जानि सासे सोद्रोमा हिसाबै बुंथिनो मोननानै बा बर' फिसा हिसाबै बुंथिनो मोननानै गोजोननाय मोनदों बे फिथाइखौ नोंथांमोना बावैसोनो मोननो थांगासिनो दङ एक्जेक्टलि जोङो दिनै मोनगोन गाबोन मोनगोन होननानै बुङा खिन्थु कमिसना जेराव जोंहा जानानै थांखाबाय 6 दाननि गेजेराव बेनि फिथाइखौ जों मोनखासिगोन ओंखायनो जोङो दिनै इउपिपि हान्जानि सासे सोद्रोमा हिसाबै नोंथांमोनखौ गफुर हालामनि रायजो राजा जोंनि बिदा फंबाय बिमा बिफा साफ्रोमनिसिमबो कंग्रेसुलेसन्स होबाय जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गोबां एनडिपिफोर दं बै एनडिपिफोरनि थाखाय सारा मा बुंगोन दिनैनि समाव बै समाव जोङो एनडिपि हिसाबै 34 बोसोर सोमावसारबाय 34 बोसोर सोमावसारनायनि फिथाइखौ जथायै एनडिपिल' नङा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेयाव बाहागो लाफादोंमोन दिनै जोङो जा फिथाइखौ मोनदों बे जोंनि थाखाय मोनसे बाख्नायथावना हाबा आरो एनडिपि हिसाबै जोंहा जा खामानिखौ जोङो मावदोंमोन मोजाङैनो मावबोदोंमोन आं सानो दिनै एनडिपिफ्रा बांसिन मावनांगौ दंबावो बै समाव एनडिपि हिसाबै मावदोंमोन दिनै जोङो सांग्रां सासे बर' फिसा हिसाबै जोंहा जौगानायनि बेलायाव जों मावनो गोनां दङ मानोना जोङो बयबो मिथिगौ 1920sआव रिनेसेन्स जादोंमोन 1930sआव रिफर्मेसन जादोंमोन 1980sनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिम जों जायखौ रिभलिउसनारि पिरियड होननानै बुङो बर' हारिनि खिन्थु दिनै रिकनस्ट्राक्सन मोनसे एरा हिसाबै बर'फोरनि पिरियड हिसाबै जोंहा बांसिन मावनांगौ दायित्व थाबाय बे दायित्वखौ मावफुंहोनायनि थाखाय गफुर हालामनि जोंनि आगुनि एनडिपि सोद्रोमाफोराबो बांसिनै बिहोमा होगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो जोङो गावजों गाव आखाइ हमलायनानै बेखौ मावलांबावगोन ओंखायनो रायजो राजाया जोंनि एक्स एनडिपि सोद्रोमाफोरखौबो हेफाजाब होनांगोन आरो एक्स एनडिपि सोद्रोमा जोंनि बिथांमोनाबो फंबाय बिनानावमोनाबो जोंनि रायजो राजाजों माने दैमाखौ गुबुंले खालामालासिनो बा फुख्रिखौ गुबुंले खालामालासिनो जोङो नाखौ जों मोजाङै हमनानै रायजो राजानो ज' जाजाय हेफाजाब होलायनानै जालायनो हायो आवगालांनो हायो बेखौ जों खामानि मावनांगौ दायित्वआ एनडिपि साफ्रोमावबो दङ सार दायो जिहेतु फेक्सन मोनब्रै जानानै दङ दा बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन जेनेबा गफुरावबो दा बेबायदि गोबां बेमेजालि जानानै दंबाय थायो आरोना बेनि सायाव फेक्सन होननाय सोदोबथ' दिनै फैनो नाङा देयार इज नो मर एनडिपिनाव मानोना नोंथांमोना मिथिगौ फेक्सना बै समाव जादोंमोन जोङो थासारिजों गोरोबनो हायैनि थाखाय खिन्थु एनडिपिआ बिदि फेक्सन सोदोब जाथावा मानोना एनडिपि गैला दिनैनि दिनाव जोङो समाजजों थाफानानै समाजनि जौगालांनायनि खामानिखौ मावनायनि मोनसे सम फैदों खिन्थु जों बेखौसो सांग्रां जानांगोन सोरबा बेक्तिया एनडिपिखौनो आरो फेक्सन हिसाबै मुं देखायनानै गावनि लाभा लाबनि थाखाय जोंनि रायजोखौ जाम्बा खालामनो नागिरदों नामा बेखौ सांग्रां जानांगोन एमअएसनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलखौ बिटिआराव हाबगोन होनदोंमोन नाथाय माखासे सानैसो सुबुंफोरा बिकेडब्लिउसिखौ नागिरहैबाय थादों बेनि सायाव सारा मा बुङो बिकेडब्लिउसिखौ एनडिपिफ्रानो लाबोनाय नङा होमबा बेखौ लाबोदों स्पेसियेलि जोंनि बिटिसि एबा बिटिआरनि बायजोनि बर'फोरनि इक'नमिक जेंना बा रांखान्थियारि जेंनाखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों समाज बेबस्थाखौ जोङो माबोरै दावगाहोनो हागोन आरो लोगोसे जोंनि जा सोलोंथाइ बिथिङा बिटिसिनि बायजोनि आगुनि बिटिसि दिनैनि बिटिआर नङा होमबा बायजोनि बर'फ्रा गोबां जेंना मोगा मोगि जानांगौ बेखौ जों मोनदांखादों साफ्रोमबो मोनदांदों बेनि थाखायनो बिटिसिनियाल' बा बिटिआराव थानाय बर'फ्राल' जोंनि गेजेराव जौगानायखौ दा मोनदों बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फ्राबो जौगानायखौ मोनदों इक'नमिकेलि होननानै जोङो बिटिआरखौ जोङो लाबोफानाय जादों स्पेसियेलि फर दा बर' पिपल अफ आसाम एक्सक्लुडिं दा बिटिआर नङा होमबा दा बेनिखायनो बेखौ साननानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जानो गोनांथि गैया खिन्थु माखासे सार्थलभि मानसि दङ बे सार्थलभि मानसिफ्रा ओरैबायदि जानो हागौ गफुर हालामा बिटिआराव थायोब्ला आंहा बेक्तिगतभाबै जेबो लाब जाया जाबाय मानोना गफुर हालामनि 100% सुबुङानो बिटिआराव थानो लुबैयो खिन्थु बेखौ जुदि आङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव सोनो हायोब्ला बेयो सेटेलाइट सिस्टेमानो जा बा जिखियानो जा बेवहाय थायोब्ला जोङो
आं बै बेक्तिया जाय सानदों आं बेक्तिगतभावे माबा मोनसे लाबा मोननो हागोन नामा साननानै हयथ' बेखौ एसे इनडाइरेक्टलि बाथ्राखौ माबानो लांदों जानो हागौ मा होनो खेंस्लाय दैदेनलांदों जानो हागौ बेनि थाखाय जोंहा एसेबां खर' सानो गोनांथि गैया मानोना सोरबाया अनलाखौ आलुजों खारै जायो सोरबाया अनलाखौ थाव होनानै हालदै होयो सोरबाया खारैल' होयो अनलाखौ खिन्थु जों साफ्रोमबो बर'आनो जायो जानो लुबैग्रा सुबुं थायो जाय जेरै जानो लुबैदों जाथों खिन्थु अनलाखौ जे जों जागोन दाउजों बे सैथो बाथ्रा